Deh, motornya dang deh. Deh, bye. Deh, Lumbai guys, dayo jenguk puideng Santipuro. Je, ini ada ya Noah Tangse, je jeng beo Santipuro, je jeng dinu puideng, je benefit ada ya lain dari Tangse, je ini pilih PK. Wah, koles ni frena? Sakul ku biasa kalang guna ma? Musa kauri bitang muna. Bitang muna koles tang demen ini. Ada nubut mis kalam dan nungkang aja जोंनि सनाथि मायथाइयाव जे खाम दामनानै जे मेहेर गोनां खालामनो होनायनि थाखाय गोजोननाय मोनदों आरो बेजों लोगोसे जोंनि देहायाबो एसे खस्थ' मोनबाय जे मानो होनोब्ला बिथाङा एसे जोंनि जायगायाव फैनानै दुइबो सोलायनाय जादों नालाय जे बेनि थाखाय गगाबो मोनदों मुलिबो जागासिनो दङ जे एसे दा एसे हामदों जे आङो आदाखौ बिराद मिस खालामगोन आरो नेक्स्ट जोबोद गोजोननाय मोनदों जे आदाया जोंनि बेवहाय जे आबौआ बिथांखौ हांख्रायनानै लाबोदोंमोन जे बेवहाय बिथाङा फैनानै एसे दामनानै होदों जे जोबोद गोजोननाय मोनदों जे दा बेवहाय बास बेयाव फुल गैयाबाथ' फुल मानसि गैयाबाथ' बेयावनो थांनो हासिगोन जुदि फुलबा आरो नेनोसै जे बेनिफ्राय आदाया थांसै नै आबौआ गारि लाखिदों नै deh motornya dang deh. Deh, bye. Deh, Muniba khobor khalam deh. Deh. Oh, alasnya oh, barang dong nusir ler dah. Deh. Sudah. Nah, hah? Orang kan? Oh. Karena nanggun deh. Nanggun. Kira-kira nanggun. Bisa nanggun. Hah? Bisa nanggun. Yang soto kari jap nalai. Oh. Marang na. Ay, taga ko la dun kon nusuno. Pay ta. Ne. 1 2 3 4 dok 1 2 1 2 3 4 5 6 Dep. Hor जाबाय दायो जोङो न' थांबाय थादों बिथिं आबौ बिथिं दादाय जों बहा फैनायमोन मासरुमारि बाङालिगाव बेयाव जोंनि बर'नि ट्रेडिशनेल मोसानाय बागुरुम्बा बर'नि जाखिनि मोसानाय बे मोसानायखौ बिथांमोननि गामियाव नांथारगौ थारमाने बिथांमोननि गामिया बिराद गोसो गुदुं जाना दङ आरो सोलोंनो लागै ओंखाय जोंखौ बिथांमोना हांख्रायनानै लाबोबाय दिनै गिबि सान जोङो दिनै बिथांमोननि गामियाव फैनानै मोजांबो नांबाय मानसि खमब्लाबो दामग्रा देग्राफोरा एसे रेडिखा थारमाने सिफुं दामग्राफोराथ' फ्राय गोरोङानोखा बेनिफ्राय खाम दामनायबो गोरों दङमोननो नाथाय बहाबा थांनानै दंहैयो दा जिबाबो खाम दामग्राफ्राबो गोसो गुदुं जाना दङ खाननै खानथामनि उनावनो हागोन हानाया दायो जोङो फोरोंबोबाय मोसाग्लांनाय बेनिफ्राय बागुरुम्बा बे मोननैखौ जोङो गिबि हिसाबै जों दिनै फोरोंनानै फैबाय मोसाग्राफ्राबो मोजाङानो मोसानो रोंखादो एसे गोसो गुदुंथार आरो गामिया मानसिफ्रा गाबोन आरो एसे जाबावगोन बेनोसै आरो माबासो बुंनांगौ जे बिथांमोना गोल्डेन जुबलि ना मा दङ बुंदो बेयो दिगाजिलि आनसलिक
बर' थुनलाइ आफादनि गल्डेन जुबलि सनाथि मायथाइ फोरबो माबायाव जागोन मा बुङो हक्राजुलि बेखौबो मास रौमारिखौनो बुङो दा जोङो बे मास रौमारि होननाय जायगाया जोंनि जायगानिफ्राय मथा मथि 7 किल'मिटार गोजान 7-8 किल'मिटारसो गोजान जागोन आरो दा जों मोसानो फोरोंनाया आरो बे मोसानो फोरोंनायनिफ्राय बिथिं आरो बे मास रौमारि होननाय जायगासिम 15 किल'मिटारसो जागोन 15 किल'मिटारसिम हक्राजुलि एकदम भितुराव हादान बिथांमोननि गामिखौथ' जा जायगायाव जागोन हादान जाला दा जानुवारि बे डिसेम्बर मासनि 28, 29, 30 सानथामनि हाबाफारि लाना बिथांमोना गाजा गोमजा खुंगोन बे गाजा गोमजा खुंनाय हाबाफारियावनो बे मासरौमारि बाङालि गावआ मोसानाय दिन्थिफुंहैगोन गावसोरनि गामिनि बेनोसै आरो बेयाव जोंबो थांगोन लोगो मोनलायगोन जों ज'है मिटिंखौबो नुगोन मोजाङै आरो आंखौ सोरबाफोर सिनायनाय लोगोफोरा जा फंबाय गिरिधरनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालाम लोगोसे मा बुङो बेल आइकनखौ अल खालामना होदो दाबायनानै शेयार खालाम लोगोसे नङा होमबा गोजोननाय थाबाय थेंक इउ आब' माबा बुंगोन नामा बुंथ'ला दा हरबो जाबाय जोबोद गोजोननाय मोनदों जे बिथांमोननि गामियाव जे जोङो फैनानै जे मानो होनोब्ला जोंनि हारिनि जायनाखि ट्रेडिसनेल डान्स बागुरुम्बा बेफोरखौ जे बिथांमोना सोलोंनानै जे लाखिनो नागिरदों जे बिराद गोजोननाय मोनदों आरो दाथ' नोंथांमोना मिथिबायनो सारमोना जा बुंबाय